फैगौ 10 नभेम्बराव गुवाहाटी खानापारायाव ट्राइबेल संघ आरो सिसिट'आ गासैबो ट्राइबेल माहारिनि 26 माने संगठन लोगो नांनानै माने 10 नभेम्बराव मोनसे गण समाबेश लादों आरो बे गण समाबेशनि गेजेरजों सरकारनियाव दाबि दावा खालामनानै दिन्थिगोन जे जों कुनु पद्धति सिक्स हारिखौ जों माने ट्राइबेल खालामनो जों होआ जायफोरा 6 हारिया ट्राइबेल जानो नागिरदों बे हारिफोरा गोजौ थाखोनि बिसोरो 1996 आव जि खेबसे माने कच राजबंशीखौ माने राष्ट्रपति अर्डिनेन्स मोनसे होदोंमोन 6 मान्थनि थाखाय बे अर्डिनेन्स होनाय उनाव मा जादोंमोन जे ट्राइबेलफोरा एडमिसनावबो माने मोनाखैमोन दा आयुर्वेदिक कलेजाव 100% बे कच राजबंशीया लादोंमोन बेनिफ्राय कटन कलेज गुबुन गुबुन कलेजफोरावबो माने 80निफ्राय 90% बिसोर एडमिसन लादोंमोन दा बेबायदि लेखायै नायोब्ला जुदि बे सिक्स माने हारिखौ जुदि ट्राइबेल बानायमारोबा तिताले ट्राइबेलफोरा जेबो मोननाय नङा आरो बर'आ बहुत खस्थ' खालामनानै बहुत आन्दलन खालामनानै गोबां जिउ गारनानै हाजार हाजार जिउ गारनानै बिटिसि मोनदों दिनै बे बिटिसियावबो MCLA निफ्राय बे चिफ जानो हानाय बे सिमाङा गोमालांगोन ओमफ्राय बिटिसियावथ' बिसोरो 30 माने 70%आनो बिसोरनि माने जाहैजोब्बाय दा 30%ल' माने ट्राइबेल बा बर'आ दोङो बे 30%आ इलेक्सन गेलेबा खिन्थु जेबो सुबिदा मोननाय नङा खुलुमबाय दिनै ट्राइबेल माहारिया अलखदनि गेजेराव दोङो ट्राइबेलखौ हानि फिसा होनना बुङो नाथाय आसामाव ट्राइबेल माहारिया गुबुन हारिजों गाग्लोबजादों बे अहरह सोलिबाय थागासिनो दङ आरो सरकाराबो माने बेबायदिनो ट्राइबेलफोरखौ गाग्लोबनानै माने गैया खालामनो थाखाय नाजाबोगासिनो दङ दा दिनै ट्राइबेल बेल एन्ड ब्लक दङ 47 बे 47 ट्राइबेल बेल एन्ड ब्लकफोरावबो गुबुन हारिया बुंजोब्बाय बिडिसिफोराबो बुंजोब्बाय बहिरागतफ्राबो बुंजोब्बाय आरो बे ट्राइबेलफोरनि हा हुफोरखौबो सेनानै लाजोब्बाय दा ट्राइबेल हिसाबै आरो 6 हारिखौ ट्राइबेल खालामनो थांगासिनो दङ सरकारा बिसोरो जेरैबायदि माने दाबि दावा खालामदो बेखौ सरकारा गनायनानै माने ट्राइबेल होबावोब्ला सिगांनिफ्राय थाखानाय बे जिथु 14 ट्राइबेल दङ बे ट्राइबेल हारिया गोमालांगोन मानो होनब्ला माने बे ट्राइबेल हारिया लेखा फरानिफ्राय रांखान्थिया बा बायदि बायदियावबो माने गोजौ थाखोनि नङा दा जायफोरा 6 हारिया ट्राइबेल जानो नागिरदों बे हारिफोरा गोजौ थाखोनि बिसोरो 1996 आव जि खेबसे माने कच राजबंशीखौ माने राष्ट्रपति अर्डिनेन्स मोनसे होदोंमोन 6 मान्थनि थाखाय बे अर्डिनेन्स होनाय उनाव मा जादोंमोन जे ट्राइबेलफोरा एडमिसनावबो माने मोनाखैमोन दा आयुर्वेदिक कलेजाव 100% बे कच राजबंशीया लादोंमोन बेनिफ्राय कटन कलेज गुबुन गुबुन कलेजफोरावबो माने 80निफ्राय 90% बिसोर एडमिसन लादोंमोन दा बेबायदि लेखायै नायोब्ला जुदि बे सिक्स माने हारिखौ जुदि ट्राइबेल बानायमारोबा तिताले ट्राइबेलफोरा जेबो मोननाय नङा आरो बर'आ बहुत खस्थ' खालामनानै बहुत आन्दलन खालामनानै गोबां जिउ गारनानै हाजार हाजार जिउ गारनानै बिटिसि मोनदों दिनै बे बिटिसियावबो MCLA निफ्राय बे चिफ जानो हानाय बे सिमाङा गोमालांगोन ओमफ्राय बिटिसियावथ' बिसोरो 30 माने 70%आनो बिसोरनि माने जाहैजोब्बाय दा 30%ल' माने ट्राइबेल बा बर'आ दोङो बे 30%आ इलेक्सन गेलेबा खिन्थु जेबो सुबिदा मोननाय नङा आनकि सासे माने फिसा मेम्बार जानो थाखायबो मोननाय नङा गोदा हा हुनि बाथ्रायाथ' आरो आलादा बाथ्रा ट्राइबेलनि हा हुफोरा दाबो माने पात्ता गैया आरो बे जायगाफोराव सरकारि जाजोबगोन आरो सरकारि जायोब्ला गुबुन हारिफोरखौ बेयाव फज'जोबगोन आरो बेनिखायनो फैगौ 10 नभेम्बराव गुवाहाटी खानापारायाव ट्राइबेल संघ आरो सिसिट'आ गासैबो ट्राइबेल माहारिनि 26 माने संगठन लोगो नांनानै माने 10 नभेम्बराव मोनसे गण समाबेश लादों आरो बे गण समाबेशनि गेजेरजों सरकारनियाव दाबि दावा खालामनानै दिन्थिगोन जे जों कुनु पद्धति सिक्स हारिखौ जों माने ट्राइबेल खालामनो जों होआ आरो बेनिखायनो आं बे माध्यमनि गेजेरजों माने गासै हारिखौ खावलायो जे बे दिनखालि नोंथांमोना लैहोर लैहोर बाहागो लानांगौ तामुलपुरनिफ्रायबो जों हाजारसे माने बेबायदि लांनो थाखाय नाजादों माने गरेस्वरनिफ्राय गंबा गारि नागिजुलिनिफ्राय गंसे बा गंनै गारि
तामुलपुरनिफ्राय गंब्रै गारि बेबायदि लांनो थाखाय जों नाजादों गथिखे बेयाव नोंथांमोना बाहागो लानांगोन आरो बाहागो लाना दिन्थिनांगोन जे माने सरकारखौ माने जोंबो माने उन्दै नङा आरो जों सहजाव जों मानिना लाया आरो जों जुदि बे बाथ्राखौ थाबैनो मानिना लायो माने गोबांफोरा पलिटिकेलि बेखौ नारसिननोबो नागिरदों बेखौ जुदि गनायमारोबा तेजाल बर' हारिया गोमालांगोन ट्राइबेल हारिया गोमालांगोन बेनिखायनो बयखौबो बे दिनखालि लैहोर लैहोर थांनानै माने बाहागो लानांगौ आरो प्रटेस्ट खालामनांगौ गोजोन्थों बेथ' आसलते थिग जायाखै खिन्थु जों सान्दों बिथाङा जिखिनि खालामदों पलिटिकेलि खालामदों बधय आरो जुदि रियेलि खामारोबा खिन्थु माने गोरोन्थि जागोन खिन्थु जों साननायाव बिथाङा पलिटिकेल ग्राउन्डआवसो बेखौ खालामदों होनना जों माने आन्दाज खालामदों बेनिखायनो जों आर'ज बिथाङा बे जिथु माने माबायाव होदोंमोन बा बेखौ प्रेक्टिकेलि खामालासिनो माने पलिटिकेलि जुदि खालामोबा माने जों माने गोजोननाय मोनगोन बिथांमोना आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लक एरियायाव बिथांनि जिथु मेनिफेस्ट'फ्रावबो बुंदोंमोन जे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकफोरावबो माने गुबुन हारिखौ माने हा होगोन होननानै जिथु बुंदों बेथ' गोरोन्थि बाथ्रा खिन्थु बिथांनि बे मोनसे माने माबा बुंनायाव जों खोनाफिननो मोनदों बाइडेनाव जों खोनाफिननो मोनदों बिथाङा आयेन मथेसो मोनगोन होनना बुंदों आरो बेबायदिब्ला जोंहा गोजोननाय दङ आरो जुदि रियेलि होमारोबा तेजाले जों प्रटेस्ट खालामनांगोन आरो बिथाङा माबायदि होयो जोङो बेखौ आयेननि गेजेरजों बिजिरगोन मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं बिनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुलाद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन खुलुमबाय आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो थेंक इउ